आं खोनानानै जोबोर गोजोननाय मोनदों। इनसाइड एनि मुंनि मोनसे इलेक्ट्रनिक खौरां बिजों थाबैनो इंराजि, असमिया आरो बर' रावावबो फोसावनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो बे इनसाइड एनि गेजेरजों आं आसा फारियो जे सा सानजा भारत एबा सा सानजा ओनसोलनि बे ओनसोलाव नुजाथिनाय माखासे जेंना जेंगोनानि सायाव बिथांमोनहा खौरां फोसावगोन आरो लोगोसे बे ओनसोलनि गोबां हारि हारिसानि हारिमुआरि आरो मेथाइ खन्थाइ आरो थुनलाइ बायदिसिना बिथांमोनहा फोसावनायनि जिथु राहा लागोन। बेनि गेजेरजों समाजाव गोजोन थासारि खौसेथि लाबोनो हागोन बेखौ आं आसा फारिदों। आरो बे इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जोङो आसा फारिनो हायो जे हादोराव थानाय माखासे जेंना जेंगोनाखौ रायजो राजानि गेजेराव बेखौ मोजाङैनो रोखायैनो बेखौ फोसावनायनि राहाखौ लानो हागोन। आरो बे मिडियानि गेजेरजों जों आसा खालामनो हायो जे आथिखालाव जिथुनिखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जेंना जेंगोना बायदिसिना जाखांफुनाय जिथु लाइमोनफोरनि जेंना जेंगोना बेखौ गुवारैनो फोसावनानै मोनसे फोसाबनायनि राहा बिथांमोना दिन्थिनो हागोन। आरो माखासे मोजां मोजां मोसानाय दामनाय देनाय मुसुरनायनि गेजेरजों बिथांमोनहा समाजाव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हागोन। आं बेनिखायनो गावनि जानानै आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै आङो इनसाइड एनि बे खौरां बिजोंनि जिथुनिखि साननाय जिथुनिखि हाबाफारि लानो नागिरदों आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय गाहाम अनसायनाय आरो हामलायथि जासिहरबाय। आरो इयुनाव जाहाथे बिथांमोनहा सुबुं हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बिथांमोनहा नाजाबोयो। बेखिनिखौनो आं आसा फारिनानै आंनि बे गाहाम हामलायथिखौ